नारेंआनो फिसाथारनै जोंहा नारें जानोसै दिनै फार्स्टनो जि गोथावखा जोंना नारेंआ गोजाजानो नारें लेमग्राखौ जि गिदिर नुयो दा नारेंखौ फिसा ओइनै दाबरा बेफोरालाय जि गिदिर आंना खम जायालै आं दाङा आखायानो गोदाल आंना बे दहायनो संख्रिजों माबाजों सिग्लिग्रोदोंमोन ओमफ्राय बानलु लगायदोंमोन गुफुरजों गोजाजों लागायबाय बेयो गोथाव नुखाबाय ओमफ्राय गैयानो जाबायलै साखिनायदो साखिनाय नै आंसो साखिग्राया जाबाय जाबायनो खुरैयाव गंनै जाबथ'यो बाजै गंनै जाब माबायदि जादों गोथाव जागोन ना जायाखै जादों माबायदि मोनजादों गोथाव मोनदों नोंखौ लाना होनो नोंखौ लाना होनो आं लाखाबायनो सिगांखै लाखादों लाजोबखादो ओमफ्राय बारा बानलुबाथाय जानो हाया नांला हारसिं फाग्लि बायदि रायलायबाय थाखायलाय अखासो हासिगोन नोंसिना आइया जाया अबाव थांखो मिन्थिला जायोमोन जानायालाय ओमफ्राय र' दसेल' जाजोबदोलै मोदोमखाबाय आंनाव जादोलै